Hi guys, welcome back to my YouTube channel. जों दिनै उदालगुरियाव थांनो नागिरदों बेनिखायनो उदालगुरियाव माखासे नुथायफोरखौ आं खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना आंनि भिडिअजों उदालगुरिनि नुथायखौ नायलांबाय थाबानो जाबाय थौदो बिदिब्ला ओरैजाय थांबा सिदा थांबा तेजपुर रोड तेजपुर मोनगोन दायो जों थाङा दायो जों सिदा थांगोन सिदा थाङोबा रौता स्टेशनखौ मोनगोन आरो रेलवे स्टेशनखौ मोनगोन ओरैजाय जाबाय उदालगुरि रड गाइस जोङो स्टेशनाव मोनफैबाय दायो रेलवे स्टेशनाव ट्रेना मोनफैथ'वाखै दसे नेनानै ट्रेन फैबा थांसिगोन ओरैजाय दं आंजों लोगोसे समरदा बिथाङाबो थांगोन बिथाङा नों बहा थांनो नागिरदों खोन्थादो एसे टंला थांनो ओंखारगासिनो जों दा ट्रेन नेगासिनो माने रौता स्टेशनाव दं जों दायो जा समरदाया टंलायाव थांगोन ओमफ्राय आङो उदालगुरियाव थांगोन आरो दायो लोगो मोनबाय जोङो जमा थांसै ट्रेनजोंनो नोंथांमोनाबो नायबाय थादो दा जोंनि भिडिअखौ रौता बागान रेलवे स्टेशननि नुथाय रौता बागान स्टेशननि नुथाय
गाइस ट्रेन फैथारसिगोन जों नेनानै दं दासिम फैयाखै ट्रेना दा दसे जिरायनानै दं रेस्ट लादों जोङो ओरैजाय दङ कुमोदाया फंनैसो बुंदो ट्रेनखौ होननाय खोनादों मोनसिगोनदां मोननायालाय दा जोङो लोगोफोर उदालगुरि मोननाय लोगो लोगोनो उदालगुरिनि भिउखौ लांगोन नोंथांमोना जों लोगोसे नायलांबाय था लोगोसेनो इन्टारेस्ट मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामना हो आरो लोगोसेनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जों बिदिनो उनावहाय गोदान भिडिअ लाबोबा नोंथांमोना जाहाथे नायलांबाय थानो हायो बेखिनियानोसै लोगोफोर दायो जों नेनानै दङ ट्रेन मोनफैनाय लोगो लोगो जों खोन्थानोसै ट्रेना मोनफैबाय लोगोफोर नै ट्रेन मोनफैगौ लोगोफोर जों दायो उदालगुरि रेलवे स्टेशनाव मोनफैबाय आं जिखिनि नुथाय दं बेखौ नोंथांमोननो खोन्थालांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे बड' बिदिब्ला थांदिनि बिथिं थांबाय मेन टाउन थांनाय लामाया बेयो दा नुनाया जों थांगोन दायो नैबे लामाजों सान्दुङाबो दिनै जोबोद गोसाथार लोगोफोर सान्दुं गोसा MH बे जाहैदों उदालगुरि गार्ल्स हायार सेकेन्डारि स्कुल नोंथांमोन नुनाया उदालगुरि गार्ल्स हायार सेकेन्डारि स्कुल उदालगुरि अट' स्टेन्ड लोगोफोर बियो उदालगुरि अट' स्टेन्ड उदालगुरि बाजै हटेल उदालगुरिजों थांबाय दं जों दायो टाउन गेजेरजों
Udalguri Police Station. Udalguri Town. Udalguri Town. Udalguri shopping mall, trend shopping mall. Udalguri Golma Road. Udalguri Golma Road itu. Logoफोर नोंथांमोना दायो नुदों Golma Roadआव फैदों आङो Golma Roadजों जिखिनि नुथाय बेखौ नुगासिनो नोंथांमोना सिदा नुहुरनाया रौता सारियालि थांबाय बे लामाजों सिदा थाङोब्ला रौता सारियालि मोनगोन साहाजों बिजों थाङोबा मोनगोन गलमा तामुलपुर बिजों थाङोबा बिथिं थाङोबा जोंहा मोनगोन Udalguri DC office town. दायो दं आं टाउन गेजेराव Udalguri टाउन गेजेर Udalguri Town guys सान्दुं गोसा दिनै बोथोरा सान्दुं गोसाथार Tahun ini saya lakukan बे लामाजों थाङोबा बे नुनाय लामाजों थाङोबा Udalguri DC अफिसखौ मोनगोन आरो लोगोफोर
रेलवे स्टेशन रोड उदालगुरि Ganda kompleks tuh mobilnya. Station mountai.